तो गाइस वेलकम बैक माय यूट्यूब चैनल दा गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय गोदान मोनसे टपिकआवहा दा नोंथांमोना नायगासिनो दोङो नायबाय थाबानो जाबाय जा नुदों बेनो आरोना माबाया मा होनना बुङो यूट्यूब चैनल नामा तो गाइस जों थांगासिनो दोङो तो माने टपिकआ ओरैबायदि डेन्जार टपिक माने जों सानाखैमोन बा जोङो माने माबा खालामाखैमोन आरो न प्लानिं खालामाखैमोन आरो न थांगासिनो दङ नायलांबाय थाबासो मिथिगोन फार्स्टआव जों बाजार हाबगोन बहा सहैयो जों औ बहा सहैयो औ वाव व्हाट द सेक्सी मैन ए दाढ़ी तो मजा देखा पाइছে दाढ़ी तो मजा देखा पाइছে हां दाढ़ी तो मजा देखा पाइছে ए तो थांगासिनो दोङो नै आन्दाय गुलायले दोङो तो माने इसे इउनिक टाइप आरो ना स्टाइला ओमफ्राय सासे एक्टरखौ लोगो मोनदों आङो नै बे नेदों इसे बेरायहैनो ससे बाजारखौ का बनाता मीट कौन से मीट है ये बॉयलर का हाँ निमन लगे खाए ना हाँ बढ़िया स्वाद बाव है तो कैसन बा ठीक बा ठीक बा सेरां ना तो माने बाजारखौ एसे गिदिंबाय आरोना तो बाजार गिदिंखांनानै तो मा होननानै बुङो एसे मा होनना बुङो दावला लाराय नामा हा दावला लाराय माने कम्पिटिसन बेखौ एसे नायना फैनि आरोना नायना फैनि माने आंबो नुवाखै बहुत गोबाव जाबाय सिगाङाव नायोमोन आं ओमफ्राय दा एसे जोंनिसिम फैनायलाय एसे फंबायनो खिन्थानोसै ना मा बुङो नोंबो क'क्राझार थांबा आं बेरायहैयोना मानसिया अबे जायगायाव बेरायहैयो नोंलाय दिप्लाय ओमफ्राय धिरबिल दिप्लाय औ बेनोसै आरो दंबावो खोमा खना खना खिन्थु आं मोनथिया नालाय थ' गाइस नोंथांमोनाबो जुदि दावला लाराय नायाखैबा एबार नायदो आरोना आंनि ब्लगावहा गाइस जोङो दावला सौलायनायखौ नायबाय दा दावला सौलायनायखौ नायखांनायनि उनाव दा जोङो बाजारावहा हाबलांसै गाइस नायलांखादो सोमोन्दै बेयाव दावला माबा जायो लानाय दा जों थांसै नैबे बाजार होलांसै जों दा मा बायदों आच्छा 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 आङो दावला लारायनायनाय ए है गैला जोब्बाय दावला लाराया थां ओइ सासेयालाय मा लादों ओइ मा लादों आच्छा दे अ गाइस नै मा नांगौ गस्लाफोरखौ ना अके मोरो दे मा लाजिदों होमबा दे बायबाय था मा सिर सिर लाखादों नै अकमेन लाखोमादों आङो अकमेन लादों थार' बाय तो गाइस एसे माबा माबि जानोसै एसे उखैबाय याव ए हाय हेलौ गय दे अके निलायाव जानोसै जोङो नोंखौ थिखांबाय आं नै फट' नै थिखांबाय आङो आच्छा मा नङा नङा भिडिअ'सो मा होननानै बुङो जानोसै एसे जोङो मा बे ओंखाम उखैबाय मा दोङो घुगुनि लाबोदो होमबा साहा दोंना गैया दे होमबा साहाखौबो लाबोदो घुगुनिखौ दों बेखौ दों लाबोजोबदो थ' जानोसै लोंनोसै गाइस बेथाव वा औ नै सफैबाय जोंनिया मा होनना बुङो बेखौ घुगुनि मा बुङो घुगुनि अके दादो आवरायदो ना मा बुङो मजा तामाम ना दे हिट ओमफ्राय मा होननानै बुङो मालपुवा ना पियाजिथाय लाबोगासिनो गल गल चेप्टा चेप्टा दाब्ला दाब्ला थाब थाब लाबोदो नै लाबोगासिनो वाव नै गाइस जानोसै
Juice. नै नोंस्रा बाजार जाखांबाय? जाबाय जेबो मोजां मोनासै जोङो जेबो लायासै जोङो जायै लोङै दा एसे थांसै आरोना न'आवहा नायबाय मा नायनांगौ बाजारखौ एसे बेरायबाय नङा होमबा दा औ बे थांनोसै दा ससे दंबावो गाइस नायलांबाय रुको जरा हेलो गाइस दा नै जों सफैलायबाय मर्निं एन्ड इभिनिंनि डिउटिया थ' माने जों दा जा बाब्लियाबो बिराद उखैना दं खोमा दा बेनोबो होनोसै ना मा बुङो आरो नै जाखिनि दङ गासिबो होजोबनोसै फिसा फिसौ गासिबो स्राय होस्रांसै मोनावहा बिसोरो जानानै आराम बिन्दास उन्दुथोंसै जोंबो जानानै जोंबो दुमफ्राव उन्दुगोन नङा होमबा वाव what a sexy peak what a sexy peak होननायसो जायो बेयो ना मा बुङो नंगौ सेक्सिन जानो माखो लानजाय लानजाय खय खय सेक्सिखौ नुदों फैसोदों गोसोदोंना थ' नै जोंनिया पुरा गाबगासिनो बाब्लिखौ एसे माथो ओरैबायदि गल गल नायलाय ओरैबायदि गल गलखा अरे गल हे बाब्लि ओइ नोंसोरलाय मा दावराव फाग्लाफोर होगोन ना र' होद मायसा फाग्लाफोरा गाबबाय थायो होगोनब्रा नै जोंहा बाब्लिखौ फट' साफायदों भिडिअ लादों ओमफ्राय मा होननानै बुङो जों आदार होखांनानै अमानि आदार होखांनानै एसे नैबे फुख्रियाबो दैया एसे रानबाय नालाय थ' बे फुख्रियावहा जोङो माने मटर दै साप्लाय खालामनि आरोना थ' गाइस नायलांबाय थाबानो जाबाय नै माने दैया एसे रानबाय नालाय दा बे राननायावहा नै इयाव पाइप दोङो पाइपजों जों दा माबा खालामगोन मा फुख्रिया मारै सेक्सिखा सेक्सि गाइस फुख्रियाबो सेक्सिनो नंगौना नङा नायलाय वाव what a sexy फुख्रि ना मा बुङो नंगौ सेक्सिखा फुख्रियाबो सेक्सि अमायाबो सेक्सि दुनियाबो सेक्सि थ' मा बुङो नङा होमबा दे होमबा आदारखौ होग्रोनोसै ने हेलौ गाइस थ' फाइनालि आङो आदारखौ लुनोसै cakep ngeliatin omanya जानाया बाब्लियाबो cakep होननानै जादों 3 कुइन्टेलनि अमा 3 बोसोरनि अमा दहायनि बायदि गोलैजानो गिनानै जुथा गानना फैखादों दा नों आंना रम हास्लाबला नै जोंहा फंबाया एसे सोलोंदों आरोना अमा आदार होनाय वाव रोंदोंना रोङाखै औ हाब रोंदोंथ' बिदिनो हो बाब्लि नाम बुंब्रा वाव what a sexy pig नुबाय रोंदों माथो नोंबो रोंबाय ना एबार नोंबो फार्म खुलिनो हासिगोन मजा ना एबार नोंबो खिन्थु फार्म खुलिनो हासिगोन दै औ दांजायो दा नोंखौ सिनायबाय बाब्लि बुंब्रा नाम गाबज्रि माबा खोमोना थियाथ' आरो नों बिनि सायाव गाखोबा नोंनि खिबुआव खाबलायगोन बिनि खोमोना आरामसे हाबगोन ना थ्रोबनो हाबगोन वाव गबाय दैया गबाय नै थ' गाइस मोनाबाय खोमसिबाय
थ' जों दाबो माने बारियावनो दं माने फार्मावनो दं आरोना दा जोङो थांनोसै ना मा बुङो थ' जोंहा फंबाया माबाफोर बुङो नामा जेरै माबाफोर बुङो नामा नोङो बुंनायाथ' मोनाबाय नालाय गुसु बोथोर गोजांबायबो दा गोजांबायबो थाब थांनोसै आरो दिनैथ' जों हाथायावबो थांबाय दाउला सौलायनाय नायबाय बहुद इन्टारेस्टिंमोन दाउला सौलायनायाबो मजाखामोन नायफेरनाय जायामोन गोदो उन्दैयावसो नायोमोन ओमफ्राय दिनै नुबाय आरो अमा फारामाव फुङावबो फैबाय बेलासियाव फैबाय मोजां नांदों गल गलखौ नुफैलायबाय बेलासियाव बेनोसै आरो भिडिअखौ नायबायब्ला जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर आरो बेनोसै लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइबखौथ' होनो दाबाव होथार आरोना नोंसोर अनाब्ला सोर दंबावो जोंखौलाय बेनो आरो थाम्स आप बेनोसै नोंबो माबाफोर बुंनोबा बुंदो आंलाय मा बुंबावनो जाखिनि बुंनांगौ नोंनो बुंबाय आं ससे बुंबावनोसै आरो थ' दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेनोसै साबायखर आरो नेक्स्ट जिथु गाबोन जोंहा मोनसे ब्लग दंबावो नालाय बेयो एसे धामाका जागोन सेक्सि जाखागोन सेक्सि पुरा हिट सुपार थ' गाबोन एसे हाजोआव थांनाय जागोन जोङो हिल्सआवहा ट्रेकिं खालामनो एसे खोन्थाखालाम जाबाय ट्रेलारखौ होनाय जाबाय ट्रेलारा जाबाय जों हाजोआवहा माने ट्रेकिं खालामहैगोन बेयावहा नोंथांमोना नायबानो जाबाय आरो बे ब्लगखौबो नायबायबालाय आरो माथो खालामबावनोब्रा दोननोसैलै